सानथामनि हाबाफारिजों खैराबारि बियाब बाथौ गौथुमा सनाथि मायथाइ खुंगोन। खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ खुंनो साखाफारा जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ खुंलांनो थाखाय बानजाय आफादा साखाफारा जादों। 1972 मायथाइयाव गायसनजानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमा देग्लाय 50 बोसोर आगान होबाय। बेनिखायनो खैराबारि बियाब बाथौ गौथुमा फैगौ 2024 मायथाइनि मार्च दाननि 6, 7 आरो 8 खालाराव खुंलांनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खामानि मावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। खैराबारि बियाब बाथौ गौथुमा आसामावनो गिबिसिन गायसनजानाय होनना फोरमायदों। खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोआव गासै मोन 7 बियाबखौ लानानै आरज बानायनाय हाबाफारिखौ लाफागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि मनमिल बर' आरो माइनाव आफादनि नेहाथारि देलायस्रि बर' आरो बानजाय आफादनि नेहाथारि ध्रुबज्योति बर' बिथांमोननि बिबुंथि। दा बे खैराबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सारा भारतनि गिबि गायसनगिरि बियाब आरो बे बियाबावनो 1972 मायथाइयावनो जोङो फोसाबनाय बिबार बाथौखौ जागायजेनदोंमोन आरो बे जागायजेननायनि उनावनो जोङो दासिम सारा भारतआवनो गोसारबाय आरो देरगाथाव बिनो जे जोङो 1972 निफ्राय हमनानै दिनैसिम जोङो 52 बोसोर बारगासिनो दं। दा जोङो थांनाय बोसोरावनो जोङो सनाथि मायथाइ खुंनांगौमोनब्लाबो माखासे जाहोननि जाहोनाव जों खुंनो हायाखिसै। दा जोङो देग्लाय खुंनो थाखाय जानजाय खाफ्रादों आरो बे बेलायाव जोङो फैगोन मार्च दाननि 6, 7, 8 सानथामनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं आरो बे बेलायाव जोङो जोंनि जाफोर आन्तरगाथनि एबा जोंनि जाफोर थानसालिनि मावफुंनाय हाबाफारि बेफोरो जोंहा जागासिनो दं। जोंहा नैबे गिबिसिन हाबजेननाय जा गेट बेखौ जोंनि खैराबारि समस्तिनि MCLA बिथां भबेन्द्र बर' बिथाङा बेखौ दान होदों बिबुनि मुङाव आरो बिनिफ्राय बेराफारसेथिं जोंनि जा आरज एबा बावसालि जोंनि थानसालि बेखौ जों माखासे जोंनि ओनसोलनिनो गोरा एबा अनसुंथाइ होनो हानाय सुबुंमोननिफ्रायनो जों अनसुंथाइ लानानै जों 50 बोसोर बारदोंब्लाबो देग्लायसो जोङो सम्पुर्ण एबा जाफुंसार होनो हादों। बेनो जोंहा देरगाथाव। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जों जिहेथु गिबिसिन जों फोसाब बाथौ हिसाबै खैराबारि ओनसोलावनो जागायजेननाय हिसाबै गिबि जोङो खैराबारियाव गोदोआव जोंहा माखासे खाथि खाला थानाय दा बियाब हिसाबै दाजानाय बिथांमोनहा सिगां बियाब हिसाबै गैयामोन। बिथांमोनहा जोंजों खौसेयैनो जयैनो जोङो ओनसोलनि हिसाबै जों गायसनगिरिनाय हिसाबै बिथांमोनहा जोंजों थाफानानै खामानि मावदोंमोन। दायो बिथांमोनखौनो लाफानानै जेरै जोंहा सिनाखना दं, खाग्राबारि बियाब, डिमाकुसि बियाब आरो टंला बियाब, भेरगाव बियाब, भैयाघाट बिदिनो जोङो 7थासो बियाबखौ लोगोआव लाफानानै जोङो माखासे हाबाफारि लादों। दा गिबि हाबाफारिया जों आरज कम्पिटिसन लादों आरो बे आरज कम्पिटिसनाव जों बान्था महरै गिबि बान्थाखौ जोङो 15,000 आरो नैथि बान्थाखौ जोङो 10,000 आरो थामथि बान्थाखौ जोङो 7,000 हिसाबै आरो लोगोसे मोनसे 50 बोसोरनि सिल लोगो होफागोन होननानै जोङो हाबाफारि लादों आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो धोरोमनि सावरायनाय गोदो गोदायनि आरो दानि बिबानगिरि सावरायनाय मोनसे जुथुम लादों जाहाथे जोङो 50 बोसोरनि आगोलाव जायफोर थांनानै दं आरो जायफोर गोमालांबाय बिथांमोननि गोसोखांनाय हिसाबै जों जयैनो मोनसे गोरबोसे सावरायनाय हाबाफारि लादों आरो बिदिनो जोङो जोबथा खालि जोंनि BTC नि चिफ
जोंहा प्रमद बर' बिथांखौ जोंनि गेवलां मेलखौ बेखावनाय हिसाबै बिथांखौ बेखावगिरि महरै जों लिंदों आरो लोगोसे जोंहा माखासे बिटिसिनि MCLA EM आरो जोंहा दुलाराय आसामनि जोंहा MLA आरो जोंहा जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङाबो जोंनि गाहाय आलासि महरै फैगोन आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारि बिथांखौ आलासि महरै लिंदों बिथांमोना जोंजों फैनानै जोंनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन ओंखायनो जोङो खाथि खालानि जेसेबां जोंनि बाथौ धोरोम सिबियारि सुबुं दं बिथांमोनखौ आं नैबे मिडियानि गेजेरजों खावलायनो नागिरदों जाहाथे 6, 7, 8 बे सानथाम मार्चनि फैनानै जोंजों जाहाथे बाहागो लाफैयो हेफाजाब होफैयो बेखौ आं दिनैनि मिडियानि गेजेरजों खावलायनानै आंनि बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों माने धोरोम हिसाबै दिन्थिफुंसालि थागोन नालाय जोङो बेयाव दिन्थिफुंसालि हिसाबै जों खालामदों बेयाव जोंहा बर' न'खर थागोन जोंनि गोदोनि बर' न'खरा बाथौ धोरोमनि आसार बायदियै बोरैहाय जोङो रायजो खुंबुंदोंमोन बोरैहाय संसार जाबोदोंमोन बिखौ दिन्थिफुंनाय हिसाबै जोङो खालामदों आरो लोगोसे बिजों जोंहा माखासे दानि साइन्स मुगानि नायनो गोनां एबा जोंनि सुबुंमोना सोलोंनो गोनां जाफोर दङ जेरै एम्फौ फिसा फिसिनाय लाथा एम्फौ फिसिनानै बोरै हेसेन दानानै बोरै गोदोआव संसार खुंबोदोंमोन बेखौ जोङो दिन्थिफुं हिसाबै दिन्थिफुंसालियाव जोङो लाखिनायनि हाबाफारिखौ लाखिदों बेसेबां आवगायदों आरो माबायदि रोखोमै खुंगोन नोंथांमोननि आसि तो সকলোকে প্ৰথমতে নমস্কাৰ তো অহা 6, 7, 8 মাৰ্চৰ যে আমাৰ খৈৰাবাৰী আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ সোণালী জয়ন্তী গতিকে আমাৰ আজিৰ তাৰিখটো ধৰিলে আমাৰ বেছিদিন নাই হাতত মানে কি চমু চাপি আহিছে সময়টো আমাৰ যিখিনি আমি আগৰ পৰা এটা প্ৰস্তুতি কৰি আছিলোঁ সেই প্ৰস্তুতি হিচাপে আমাৰ কামখিনি যথেষ্ট এতিয়া আগুৱাই আছে আপোনালোকে দেখা পাইছে যে পেণ্ডেলৰ কাম হৈ আছে আৰু আমাৰ মন্দিৰৰ আন্তঃগাঁথনি মন্দিৰ ৰং দিয়াকে আদি কৰি গেটৰ কাম বিভিন্ন আন্তঃগাঁথনি কামখিনি আপোনালোকে দেখা পাইছে তো এই কথাখিনি এতিয়া কথা হ'ল যে আমাৰ খৈৰাবাৰী আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ যে 52 গাঁও অৰ্থাৎ 52খন গাঁৱেৰে গঠিত এটা আঞ্চলিক আৰু এই আঞ্চলিকৰ আচলতে আমি খুব গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ যে আমি বাথৌ মহাসভা খৈৰাবাৰী আঞ্চলিক 50 বছৰত ভৰি দিলে তো সেই হিচাপে যি আমি সোণালী জয়ন্তী পালন কৰিব ওলাইছোঁ গতিকে ইয়াত আমাৰ অকল বড়ো মানুহেই নহয় সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে খুব উৎসাহেৰে আমাক ছাপোৰ্ট কৰিছে সহায় সহযোগ কৰিছে ইতিমধ্যে বিভিন্নজনে বিভিন্ন ধৰণে আমাক সহায়ৰ হাত আগবঢ়াইছে গতিকে আমি ভাবিছোঁ এটা খুব সুন্দৰ পৰিৱেশত ভাল পৰিৱেশত খুব আনন্দ ফূৰ্তিৰে আমি এইবেলি যি আমাৰ বাথৌ মহাসভাৰ সোণালী জয়ন্তী ইয়াক খুব উৎসাহেৰে ফূৰ্তিৰ আনন্দৰে আমি উলহ মালহেৰে আমি পালন কৰিম আৰু ইয়াত সকলো ধৰ্মাৱলম্বী মানুহকে সকলো ভাষা ভাষী সকলো জাতি জনগোষ্ঠীকে আমি নিমন্ত্ৰণ জনাম সকলোৱে আহিব আমাৰ বাথৌসকলৰ বড়োসকলৰ যি পৰম্পৰা বাথৌ ধৰ্ম এই বিষয়ে জানিবলৈ চেষ্টা কৰিব জানাৰ লগতে আমাৰ বাথৌ ধৰ্মক সন্মান দিয়াৰ কাৰণে হয়তো চেষ্টা কৰিব আমি আগ্ৰহ কৰিম সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ধৰ্মৰ মানুহে যাতে বড়োসকলৰ যি বাথৌ ধৰ্মক সকলোৱে সন্মান জনায় আমাৰ এই বাথৌ ধৰ্মটোক মানি লয় আৰু বড়োসকলৰ যি নেকি পুৰণা ধৰ্ম এই ধৰ্মটো আগুৱাই যোৱাত আমাক দিয়া পৰামৰ্শৰ লগতে সহায় সহযোগ কৰক এইখিনি কামনা কৰিছোঁ তো আমি এটা ভাল পৰিৱেশত এই সোণালী জয়ন্তীটো পাৰ কৰাম কি কাৰ্যসূচীৰে তো ইতিমধ্যে মই কৈছোঁৱে যে 6, 7, 8 আমাৰ মাৰ্চৰ তো প্ৰথম দিনা আমাৰ ইয়াতে আমাৰ কাৰ্যসূচী মৰ্মে আমাৰ আছে তো আমি ইয়াত 50 বছৰ উপলক্ষে যে আমাৰ 50খন আমি পতাকা উত্তোলন কৰিম আমি তাৰপিছত দিনজোৰা আমাৰ কাৰ্যসূচী আছে প্ৰথম দিনৰ পৰাই দ্বিতীয় দিনা আমাৰ ইয়াতে আৰচৰ কম্পিটিশ্যন আছে তো আৰচ কম্পিটিশ্যন ৰখা হৈছে আৰচ কম্পিটিশ্যন অকল খৈৰাবাৰী আঞ্চলিকতে আমি সীমাবদ্ধ ৰখা নাই আমাৰ ওচৰে পাঁজৰে আমাৰ এটা সময়ত আমি জানাত আমি জ্যেষ্ঠসকলৰ পৰা জানিছোঁ বুজিছোঁ যে খৈৰাবাৰী আঞ্চলিক এটা সময়ত আমাৰ ভেৰগাঁও ডিমাকুচি খাগ্ৰাবাৰী টংলা চিনাকনা এই বৃহত্তৰ অঞ্চল সাঙুৰি লৈ পেলাই খৈৰাবাৰী আঞ্চলিক আছে সেইটো সময়ৰ বিশেষকৈ সকলো ধৰ্মৰ কাম কাজৰ সুবিধাৰ কাৰণে বিভিন্নজনে এতিয়া আমাৰ ভেৰগাঁও আঞ্চলিক বেলেগকৈ গুচি গ'ল
खाग्राबारि गल डिमाकुसि गल टंला गल हिरिम्बा आमार जितु नेকি চিনাকনা বাথু আছে হেতু গল তো এনেকুৱা ভাগ হৈ গৈছে গতিকে আমি যেহেতু আমাৰ লগত হিয়তৰ পুৰণা সম্পৰ্ক আছে সেই হিচাপত আমি গোটেইখিনিকো ইয়াতে আমাৰ যি আৰজ কম্পিটিশ্যন হ'ব তাতে হিয়তে অংশগ্ৰহণ কৰিব দ্বিতীয় দিনা তো আমাৰ শেষৰ দিনা আছে আমাৰ ওপেন মিটিং ওপেন সেশন থাকিব সেইদিনা আমাৰ গোটেই বাথু মহাসভাৰ যি আমাৰ সাধাৰণ সম্পাদক আমাৰ গণেশ দৈমাৰী দাদা আহিব তেখেতো ইয়াতে আমাৰ মেন অতিথি হিচাপে থাকিব আৰু আমাৰ যিখন এই গেওলাং মেল হ'ব ওপেন মিটিং সেইদিনা আমাৰ মিটিংখন উদ্বোধন কৰিব আমাৰ BTC প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু আমাৰ চিফ গেষ্ট হিচাপে মুখ্য অতিথি হিচাপে আমাৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী থাকিব তো এনেকুৱা আকৌ স্থানীয় যিখিনি আমাৰ MCLA EM আছে সকলোখিনি থাকিব আৰু তাৰ বাহিৰেও আমাৰ এই অঞ্চলৰ জাতীয় সংগঠনবিলাক থাকিব তো এনেকুৱা এটা পৰিৱেশত আমি এইবাৰ আমাৰ যি বাথু মহাসভা সোণালী জয়ন্তী এনেকৈ পাৰ কৰাৰ এটা সিদ্ধান্ত লোৱা হৈছে OIC বুলি ক'লে আপোনালোকৰ দৃষ্টিত চকুত যিখিনি পৰিছে তো সিমানখিনি আগুৱাই আছে আমাৰ বিশ্বাস তো আমাৰ 6 তাৰিখৰ আগত এই কামখিনি সম্পূৰ্ণ হৈ উঠিব सनाथि मायथाइ फोरबो बे मायथाइ फोरबोआवहाय जिहेतु माइनावआबो मोनसे मैखोम मा बुंगोन बे समाव खैराबारि माइनाव जि माइनाव आफाद हिसाबै जोंहा देग्लाय जिहेतु जोंहा 6, 7 आरो 8आवहा जोंहा सनाथि मायथाइ खुंनो लादों बेयावहा जोङो माइनाव हिसाबै जोङो दायो माने आरजनि जों हाबाफारियाव जेनेबा जोङो मुखुब जानानै दङ जिहेतु जोंहा 7टा बियाबखौ लानानैहा जोंहा बेयावहा आरज बादायनाय जागोन बे बादायनाय हाबाफारियावहा जोङो मोनफ्रोमबो बियाबजों मोनफ्रोम माने 7टा बियाबखौ खबर होनायजों लोगोसे जोङो गावनिबो जोंनि आनसलिकनि जि माइनावफोरखौ गामियारिनिफ्राय दालायनिफ्राय जोङो सायख'ना लाना फैनानैहा जोङो दिनै आरज जि रिहार्सल होनाय जादों आरो लोगोसे जोंहा जिहेतु जोंहा बे मोनफ्रोमबो हारिमु हिसाबै जोंहा जिहेतु खेराइ हाबाफारि थाखायो जोंहा बे हिसाबाव जोंहा आनसलिकनिनो गासै सिख्लाजों लाइमोनजों लोगोसे जोंनि माइनाव लाइमोन हौवा गासै ज' जालायनानै जोंनि खेराइनि हाबाफारि जोङो लानो सानदों दा बेखौनो जोङो ज' जालायनानै जिहेतु जोङो रिहार्सल होगासिनो दङ दा आसा खालामो जि 7टा जोंहा भैयाघाट बियाब बेनिफ्राय सिनाकना बियाब डिमाकुसि बियाब लोगोसे खाग्राबारि बियाब आरो भेरगाव बियाब टंला बियाबजों जि आरो खैराबारि बियाबजों जि बादायनाय आरज बादायनाय हाबाफारि लानाय जागोन बे हाबाफारियाव जोंहा मोनफ्रोमबो बियाबखौ मोनफ्रोम माने 7टा बियाबखौ आङो खावलायनो सानदों बिथांमोना जेन बे हाबाफारियावहा गोग्गोमै बाहागो लाफैथों जोंजों आरो लोगोसे बेनो जोंहा माने जोंनि खैराबारि बियाबानो माने जोंनिफ्रायनो जिहेतु बिसोर बिथां बियाबमोना माने गावस्रानाय जादोंमोन दा बेनो जोंनि गल्डेन जुबलि सनाथि मायथाइ खुंथायाव जोंहा गासैखौबो ज' जालायनानै जिहेतु जोंहा बे बोसोराव जिहेतु जोंहा 50 बोसोर जाबाय नालाय बेयावहा बिथांमोनखौ बरायनानै जोंनि बे सनाथि फोरबोआवहा ज' जालायनानैहा जोंनि मोजां सुखु दुखुनि बा जोंहा मोजां सावरायलायनि बे खाबुखौ मोनदों होननानै आङो आसा खालामो आरो जागोनना थाखानाय आरज मेथाइखौनो बादायनाय जागोन आरज मेथाइया थाखानाय आरजानो जागोन बाथौ आरज जागोन आरो बेनिफ्राय बियो सायख'ना माने गावबा गाव आनसलिका गावबा गाव माने बाथौ आरज सायख'ना लानानैहा बियो बाहागो लानो हागोन आरो बेयावहा जेनेबा जोंहा सायख'ना होखानाय जानाय नङा आरो लोगोसे जोंहा सायख'गिरि हिसाबै जोंहा आलासि लिंगोन बेयावहा जोंहा लकेलनि जानाय नङा आरो डिस्ट्रिक्टनि जागोन डिस्ट्रिक्टनिहा जोङो आलासिफोर लिंनानै बेयावहा जोंनि बे हाबाफारियावहा माने बिथांमोनखौ बरायनाय जागोन आरो लिंहरनाय जागोन